नोंथांमोन बयनिसिमबो आं रिकुवेस्ट खालामो सरि नोंथांमोना नेगेटिभ कमेन्ट खालामनो नाङा आं बिराद डिप्रेसनाव दं आरोना बेनि थाखायनो डिप्रेसनाव हरसिन मानसिफोर दङ खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअखौ नुबाय नङा होनबा दिनै नोंथांमोना गावदं दैमारि बिथांनिखौ बयबो सिनायखायो नङा होनबा दा आङो बिथांनि बागै माने फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोनाथ' गावदं दैमारिनि भिडिअखौ गोबां नायनाबो मोजां मोनखायो बिथांखौ आरो गोबाङानो माने हिन्जाव होननानैसो मिथियो आरो गोबाङानो हौवा होननानैबो मिथियो नङा होनबा दा गोबाङानो दासिमबो माने बिथांनि बागै क्लियारिफिकेसन माने मोजाङै मिथिया दा गुबै बाथ्राया जाहैबाय लोगोफोर दिनै गावदं दैमारिया माने बिराद दुखु फोरमायदों बिराद दुखु जादों नङा होनबा बिथाङा एसे माने गावनि बागै माने फैनानै फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन होनबा मैया दाख्लैनि दिनाव बिथाङा दुखु फोरमायदों दा बिथांखौ माने गोबां मानसिफ्रानो गाज्रि कमेन्ट होदों गाज्रि बुंहरदों होनबा दा बेफोरबायदि बुङोबा माने मानसिफोरा एसेबाबो नर्भास जायो गोसोआव ओमफ्राय गुबै बाथ्राया जाहैबाय बिथांखौ माने नोंथांमोना जाय दासिम माने मिथिया बे आंनि भिडिअखौ जुदि नायदोंबा नोंथांमोना मिथिनो हागोन जे बिथाङा सासे हौवासो नङा होनबा दा बेखौ गोबाङानो सानो हिन्जाव होननानै दा माने बिथाङा हौवा जानानै ओमफ्राय माने हिन्जावनि ड्रेस गाननानै थायो नालाय बिथाङा बांसिन माने मोजां मोनो नङा होनबा दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रानो गाज्रिबो मोनो नों हिन्जाव जानानै बा हौवानि ड्रेस गानो बेफोरबायदि बाथ्रा बुङो आरो मानसिया हौवासो खिन्थु हौवा जानानै हिन्जावनि ड्रेस मानो गानो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो आरो मानसिफोरा ओमफ्राय सोरबा हिजिरा माबा हिजिरा होननानै जंखाय हरो माने हिजिरा होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो मा रोखोम मानसि नङा होनबा दा बेफोरबायदि बुङोबा दुखु जाखायो बयबो ओमफ्राय लोगोसे बिथांखौ बायदिसिना माने गाज्रि नोंथांमोनासो सानखादो गाज्रि बुंबा मा राव नङा होनबा फानग्रा माबाग्रा बेफोरबायदिबो बुंनो लाङो बायदिसिना नङा होनबा बेफोरबायदि ओमफ्राय दा नोंथांमोना कनफिउस जानाङा आरो बिथाङा माने हौवासो एक्सुवेलि खिन्थु गाननाय जोमनायफ्रा हिन्जावनि देलायनाय माबानाय थायो नङा होनबा ओमफ्राय मैया दाख्लै बिथाङा माने बिराद देलायनानै ओमफ्राय रिल्सफोर बानायदोंमोन भिडिअफोर बानायदोंमोन होनबा अबेबा थांनाय बेरायनाय एकदमबारे ओरैबायदि समायना नुखायो बिथांखौ माने हिन्जाव थारबायसो नङा होनबा ओरैबायदि देलायोबा ओमफ्राय ओरैनोबाबोथ' हिन्जाव बायसि जाखायो नालाय बिथांखौ हिन्जाव नुखायो गोबां मानसिया माने दासिमबो डाउट नालाय ओमफ्राय दा बेनो आरो आंनि बुंनाया बिथांखौ बिदि जानला मोनला गाज्रि बुंहरबाय थानाङा माने बेबो मानसि नङा ना होनबा जायखिजाया दा बिथाङा रेलाव हौवाथार ना मा बेखौ लानानै माने आंबो एसे बुंनो सानो आरो जेनेबा बिथाङा जुदि हौवा मारबा बिथांनि लाइफआ माबेसे नङा दिनै बिथाङा हिन्जाव जानानै थायो होनबा थिगैनो दं बिथाङा मोजां मोनो हिन्जाव जानानै थानो बिथांनि बेलेग बाथ्रा खिन्थु बिथाङा दिनै हौवा जानानै जे बिथांनि लाइफखौ माबोरै खालामनो सानदों होनबा बिथाङा हाबा जानो बा गावनि फिउचारनि बाथ्राजों बिथाङा नङा होनबा हाबा जाया बेफोरनि उनाव मा रोखोमनि जागोन नङा होनबा दा बेफोर गावनिसै आरो आं दा बेफोर एसेबां सिंनि मेटाराव थांनो गोसो गैला दा जेखिजाया बे गाज्रि बुंनाय रावफोरखौ एसे माने हमथाना लाखिथारो होनबा बयबो मानसि गाज्रि बुङोबा गोसोआ दुखु मोनखायो नङा होनबा दा बेनो आंनि बुंनांगौ बाथ्राया